बावैसो जोङो 31 तारिख डिसेम्बराव 2025 नि जोबनाय सानखालि जे दुखुनांथाव आरो सहायथावै जे मोनसे परिबेस जों नुबाय जे बड'लेण्डनि आरो सोनाब आसामनि मोनसेया जाबाय गोदानै गायसनजानाय क'क्राझार इउनिभार्सिटि आरो मोनसेया जाबाय प्रेस्टिजियास बड'लेण्ड आन्दलनजों सोरजिजानाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनि रेजिस्ट्रार बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर डिमासा डि मुसाहारि बिथांमोनखौ अन्याय भाबै कुनु बेसिस कुनु भित्ति गैयाबासिनो राजनैतिक षड़यन्त्र आरो आक्रोशनि थाखाय BL आहूजा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर गणेश वारि बिथां सानैया बे सानै रेजिस्ट्रारखौ गावनि रेजिस्ट्रारखौ जेरैबायदि रिलिज होबाय बियो मालाबाबो गनायथावना नङा आरो बेखौ जोङो टटेलि आरो स्ट्रंलि जोङो रिजेक्ट खालामो कन्डेम खालामो आरो बे रिलिज अर्डारखौ उथायना लानो थाखाय अलरेडि दुलाराय बर' फरायसा आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो फोरमायखांबाय आरो बिनि थाखाय गणतान्त्रिक भाबै जोङो सोमावसारनो आवाज दैखांनो थाखायबो जोङो रेडि होननानै जोङो फोसावबाय। कारना जाबाय जे बिथांमोना कुनु दाय गैयाबासिनो कुनु भित्ति गैयाबासिनो कुनु बेसिस गैयाबासिनो बिथांमोनखौ रिमुभ खालामनाय जादों आरो जों बिनि जुदि फेक्ट फाइन्डिंखौ जों जुदि नायोब्ला नुयो जे 29 नभेम्बराव बड'लेण्ड जे BTC जे सेक्रेटारि बे सेक्रेटारियाव मोनसे जाथाय जानानै थांदों आरो बे जाथायनि फिन जाथाय महरै BTC माने एग्जिकिउटिभ काउन्सिला रिजोल्यूशन लादों आरो रिजोल्यूशनाव लिरदों जे बिथां सानै रेजिस्ट्रारा गावबा गावनि डिउटिखौ डिस्चार्ज खालामनो हायाखै आरो स्टुडेन्टखौ डिसिप्लिनै मेनटेन खालामनो हायाखै। व्हाट डू यू मीन बाय डिस्चार्जिंग डिउटी एंड मेंटेनिंग द डिसिप्लिन ऑफ द स्टूडेंट? हु इज रेस्पॉन्सिबल? मोनसे इन्स्टिट्यूशनाव प्रिन्सिपाल थायो, हेडमास्टर थायो, भाइस चेन्सेलर थायो। बे इन्स्टिट्यूशननि मालिका हेडआ सोर? भाइस चेन्सेलर। जुदि स्टुडेन्टनि डिउटी डिस्चार्ज खालामनो हायाखैबा डिसिप्लिन खालामनो हायाखैबा दायनिगिरिया भिसि सानैबो भिसिया जागोन। वाइ माने रेजिस्ट्रारा तो उननिसो पार्ट दा बेखायनो बे जाबाय मोनसे राजनीतिक आक्रोश आरो बेखायनो जोङो खावलायदों जे BTC जे काउन्सिल दङ हाग्रामा महिलारि दैदेननाय बिथांमोना बे खोथाखौ सानफिननांगौ जे सुबुं बसुमतारी आरो डिमासा दैब्रां मुसाहारि गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनाय बर' जातीयताबाद बर'नि राव थुनलाइ बर'नि सोलोंथाइ आरो क'क्राझारनि थागिबि हिसाबै बड'लेण्डनि थागिबि हिसाबै बा आसामनि थागिबि हिसाबै बिथां सानैया जि मोनसे हारि दानायाव जि कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोना जोंनिनो भाइ जोंनिनो बिदा जोंनिनो फोरोंगिरि आरो बिथांमोनजों सोरबाया राजनीतिक भाबै सुर आरो आक्रोश थानांगौनि कुनु जुक्तियानो फैया। दिनै न'खरावबो पलिटिक्स गामियाव पलिटिक्स समाजाव पलिटिक्स जुदि एडुकेशनेल इन्स्टिट्यूशनाव पवित्र सोलोंथाइनि जि मन्दिरावबो जुदि पलिटिक्स जायोबा बर' हारिनि फिउचारा बहा? जाय इन्स्टिट्यूशनाव माने हाइस्ट एजुकेशन जेराव मास्टार डिग्री लानाय जायो जेराव PhD माने बेयाव डिग्री लानाय जायो जेराव रिसार्च जायो जेराव स्कलारफोर दङ बे इन्स्टिट्यूशनखौनो जुदि आक्रमण खालायोबा राजनीतिक षड़यन्त्रनि बलि हिसाबै नों जुदि साजायोब्ला बियो बेसेबां मोजां सिन्तानि खामानि आरो बेखायनो आं खावलायगोन दिनै BTC काउन्सिल बे सरकाराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय सरकाराव संग्रामि नेताफोर दङ सोरबा बुद्धिजीबीफोर दङ थुनलाइगिरिफोर दङ आरो बिथांमोनाबो साननांगौ जे संग्रामजों फैनाय मानसिफोरा संग्रामाव थाबोफानाय जोंनि फंबायफोरखौ जोंनि बिदाफोरखौ मान मर्यादा सन्मान होनानै जेब्लाबो हाबा मावनांगौ। बेबायदि कनस्पिरेसि खालामनाया थारैनो दुखुनांथाव आरो लाजिथाव आरो बेयाव जायफोरखौ गोदानै दायित्व होनाय जादों जों नुयो आं पार्सनेलि रावखौबो टार्गेट खालामनो नागिराखै जे सोरबाया सोरनिबा पस्टखौ मोननो लुबैनानै बा बबेबा पस्टखौ लानो लुबैनानै बेबायदि राजनीतिक षड़यन्त्रनि बलियाव सानै रेजिस्ट्रारखौ होखारनाय जादों नामा बेबायदिसो जों नुयो। दा बेखायनो बेखौ रिथिंक खालाम बेखौ उइथड्र खालाम आयेनगत भाबै बेयो मालाबाबो एक्सेप्टेबल नङा।
खारन जुडिशियेल इनकुवेरि होदों जों नुबाय खिन्थु बे जुडिशियेल इनकुवेरिनि खामानिया दाबो आरम्भ जायाखै वान मेन जुडिशियेल इनकुवेरि कमिटि हिरेन्द्रनाथ शर्मा अनरेबल गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जाजखौ होदों खिन्थु बिनि माने दाबो हियारिंआ आरम्भ जायाखै रिपर्ट साबमिट जायाखै कालेक्टआनो जायाखै रिपर्टआ बहा साबमिट जागोन सोर दोषी सोर निर्दोषी बे रिपर्टआव जेबो मेनसनानो जायाखै बा बिनि बेसिसआ बहा आरो बेयो जाबाय डाइरेक्ट मोनसे राजनितिक माने कनस्पिरेसि आरो बेबायदि इनस्टिटिउसन पवित्र इनस्टिटिउसनखौ लानानै जेराव भबिष्यत जोंनि गथ' गथायफोरनि जिबनखौ जेराव दायो बेबायदि इनस्टिटिउसनाव पलिटिक्स आरो कनस्पिरेसि खालामनाया मोजां नङा